উল্টা হয়ে গেল আয় সোনা আমার উল্টা হয়ে গেল সোনা দে আমি লাগাই দে दे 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 এই जुटा दिनै आंनि बर'नि मैगं संदों लोगोफोर बिलाइ मैगं माबादि बर'नि मैगं बियो दिनै जोंनानि मैगङा जागोन लाव बिजौ भाजा आरो ना रोसि नै जाबादि मोजां मोजां दङ ना लाव बिलाइया नै बायनायसो आरोना ओमफ्राय गामिफोराव थाबालाय बेफोरो ओरैनो फैयो ओमफ्राय ना जोंहाथ' दायो गामियाव गैयाना बावखायनो गासिबो बायनानै जानाङो ओमफ्राय नैबेयाव आङो माखासेखौ साफा खालामनानै लाखाबाय आरोना बेयाव मारैबा बेजेंला ओंखारोना बेखौ आं गारनानै लाखाबाय नै बेयाव बेजों ओमफ्राय ना बियो आरो दंबावो बेखौ आं माखासे बासिनानै होबावनोसैलाय जाबादि मोजां मोजां नै बिलाइया नोंथांमोना माजों जायो लाव बिजौखौ आंनो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्रायो जोङो ओरैनो बेखौ नर्मेल भाजा खालामनोसै ओमफ्राय फान्थाव थाबा फान्थावबो होयो आरोना दायो फान्थाव गैया ओमफ्रायनो आं बेखौ जास्ट नर्मेलावनो होनोनो माने संनो सानबाय बिथिं आङो नाखौ फ्राय खालामहरबाय थादों नै मोनब्रै पिस होनानै आङो फ्राय खालामहरदों लासैनो खम भलिउमाव होनानै ओमफ्राय आरो बिथिं नै बिलाइ मैगंखौ मा होनोमोनलाय बेखौ लाव बिजौआबो बायनाय नालाय ओमफ्राय बायनायखाय आङो रुग्रोनानै लाबाय आरोना बेखौ एसे रुनानै लाबोला बेयाव थानाय मैला मैथा बिजानुफोरा गासिबो दानगारजोबो बावखायनो आङो रुनानै लाबाय नोंथांमोनाबो रुयोबा रुनानै लानो हागोन रुनानै ओमफ्राय लास्टाव खनसे आख्लायनानै बेखौ संनो हागोन आरोना मोजांनो रुइखायो बियो जुदि न'नि गायनायनि होमबाना रुवाब्लाबो जायो ओमफ्राय आं बायनायखाय बेखौ आङो रुनानै लाबाय आंना बाबा बल गेलेदों नै आं गेलेगोन हायसनाहाय তোমাকে ভালো লাগে জুতা এই জুতা তোমাকে ভালো লাগে আচ্ছা দাঁড়া দেখ জুতা কে কিনছিল এই জুতা বার্থডে গিফট ছিল তোমার বার্থডে গিফট জুতা বার্থডেতে তোমাকে প্রেজেন্ট দিছিল ঢুকা পাতা বেড়া তাপ করে এখানে তাপ করে মোবাইল দেখে তাপ করে आरो बिदिनो ताप कर ओमफ्राय आं बेयाव फुलकबिखौ रुबाय थादों नै फुलकबिखौ नादों संगोन ना ओमफ्राय ना रुनांगौ जायो आरोना बाजारनि लाबोनाय जिनिसफोरखौ रुनांगौ जायो बे फुलकबि आरो कबि मैगं संबा बेखौ संनायनि सिगां रुग्रोनांगौ लोगोफोर एसे ओमफ्राय ना बेयाव थानाय दावाइलाफोरा गासैबो थांफाजोबो आरोना बेखौ रुनानै आरो फ्रेश दैजों आख्लायनांगौ जायो खनसे ओमफ्राय उनाव संदो आरोना কেন খেউখো জুতা খুলে গান্ডা আছে এগুলা হবে না বাবু এগুলা ছোট না তুমি বড় হয়ে গেছ না এই জুতাগুলো হবে না তোমাকে ওকে হবে না এটাও नायलाय बे जुतायाबो सेन्देलाबो फिसा ओमफ्राय बेबो फिसा जाबाय आरोना ओमफ्राय दा फिसा सेन्देलखौनो गानगोननो बियो হবে না बाबु এগুলা नायलाय बेबो फिसासो सेन्देला बेखौ गानगोननो आरो उल्टा হয়ে গেল আয় সোনা আমার উল্টা হয়ে গেল সোনা দে আমি লাগাই দে এই জুতাটা ওইদিকে এই জুতাটা এটা এইদিকে আনো এরকম হে লাগা এখন লাগা फिसासो नै बिराद फिसा गानगोन आरो बे बेसारा गोसोखांदों बास्केटावसो दोननाय आङो ओमफ्राय नुबाय তুমি বড় হয়ে গেছে না সোনা এটা বেবির এটা ছোট হবে না এটা ওকে এটা তোমারই কিন্তু হবে না এখন
ना आरो फुलकबि मैगङा संबाय थादों ओमफ्राय नैबे बिलाइ मैगङा नैबेबायदि संबाय थानाय टाइमाव नायनानै लादो एसे फाइनाल लुकआव नैबेबायदि जाबाय सनाफोर नै फुलकबि आरो ना मैगङा नै फाइनाल लुकआव नैबेबायदि जाबाय ओमफ्रायो लाव बिजौनि मैगङा फाइनाल लुकआव नैबेबायदि जाबाय नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन लोगोफोर सिगाङाव रुग्रोना लानानै माबादि सङो नैबेबायदि इजिसो सिम्पोल ओमफ्राय आंना जेरैबाबो आंना बोराया सिम्पोलसो जायो मस्ला हारि जाया जास्ट सामब्राम गोजा सामब्राम गुफुर आरो फानलौ आरो जिरा गथा बे मोनथाम मोनब्रै आइटेमखौल' होनानै सङो आरोना नाबाबो बेदरबाबो मोनजोब्बाय नै बेखौबो अरखौबो खोमोरनाय जाबाय नै जाबाय लोगोफोर जानायखाय आङो टिफिनाव बोस्लायबाय दिनै मैगङा बे मोननैल' बे ना ओमफ्रायहा नैबे बिलाइ मैगं आरोना ओमफ्राय जानाय समाव धुनिया मस्ला पेस्ट खालामनाय दङ धुनिया साखनि बेखौ जाफानोसैलाय मोजांनो साजायबाय आं नै लोगोफोर नायदो ओमफ्राय दिनै मैगङा मोननैल' आरोना बांद्राय सङासै आं संखांनायनि उनाव नै आं गासैखौबो ओरैबायदि जोंब्लिद माब्लिद मुसिबाय लोगोफोर नै मिथिबायना आङो सानफ्रोमबो संनायनि सिगां मुसियो आरो संखांहानानै आङो खनसे मुसियो नायदो होमबाना गोसोखौ ओरैबायदि फ्रेश खुसि मोनो आङो लोगोफोर नुदोंना ओरैबायदि माने साफा ओरैबायदि साफा नै नायदो लोगोफोर